Hello guys, welcome back again. Godan video hai bयखौबो बरायलायबाय माथो होनबावनो अखायाथ' दिनै सानसेया खाबायना गामि बेरायफैदों आरोना बान्दारफोर अखा हानायनि उनाव गामिफ्राव दैबानाफोरबो जानो हागौना बेरायफैदों आरो ओंखायनो स' दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव बनाया गुसुं बनायगोन थ' दलंआ बायहांहां जादों होननाय खोनादों जोंनिया आङो बेखौ नायनो थांदों नोंथांमोननोबो देखायनोसै नै सेटेप जासिगोनलाय जों गामिनि दलंआ खुस्राबारिनि दलं बेयो खुस्राबारियाव बारद्रा फुलुङा मोनसे बुखारबायानो नै दलंआबो दासो नै जागायबाय थादों बनायबाय थादों देरसाबदोंआनोलाय दैया थांबाय हनै खुरखाबाय थायोलै बे दलंआ नै बिदि जाना दं आरोना नै फुलुङा मोनसे बुखारबायानो थांलायसिगोनलाय नै दलंआ खैबार बाता बनायनोब्रा बनायो बायोना स' नै नोंथांमोना नायनो हागोन बे जाबाय जों गामि खुस्राबारिनि दलं नै फुलुङा रिङा मोनसे गबायानो बै गेजेराव दंमोन आरोना ओमफ्राय गलांबायो दा बेबो थांसिगोन नै बारा गोबाव गैला खुरबाय थादों आरोना नै थिंनिफ्राय खुरखाबोबाय थादों आरोना नैबो गैला फिसाल'थारसै नै बे खुरखाबाथाय गैला आरोना बेफोरबो थांजोबसिगोन मथथे बे दलं बायनाया 2016आवनोमोन नामाथाय आंबो मोजां गोसोआव गैला बिराद गोबाव जाबाय आरोना दासिमबो मोजां बनायनो हायाखै दैज्लाङाव अखा हाबानो बायनो नागिरो आरोना बेसेबां बनायनो जायो आरोना नै दलं गोदान बनायगासिनो आरोना जाजोबाखै नै माला जागोन मिथिया खुरखाजोबसिगोन गैला नायनायावसो फिसा नुयोदा दैखौ डेन्जार दाहारसोदां बुस्थुआनो नै आङो दलंनि सोनाबगालथिं फैबाय आरोना सोनाबगालनिफ्राय बिदि नुयो भिउखौ थिंबो नै खुरखाजोबसिगोनानो नै बिदि जानानै दं आरोना एसे अखा हाबावबाथाय थांसिगोन आरोना दा एसे अखाया गारथ'बाय नालाय एसे खमायदों आरोना दहाय माने बे दलंनि फुल होनदोंमोन आरोना दलंखौ लोमलादोंमोन होनना बुंदोंमोन दहाय मानसिफ्रा दा एसे खमायबाय आरोना थ' माथो बुंनो आरोना गाइसमोन गामिनि हालोदखौ गासिबो मिथिखायो बायफ्लंसिगोन आरोना जोंनि बे खुस्राबारि दलंआ बावला